hello, Lwgwfwr, खुलुमबाय आंना मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनानै लाबाय आसाम इसोरनियाव बयबो मोजाङै दं आंबो दासान्दि मोजाङै दंथ'यो आरोना लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायफालांदो आरोना जोंहा दिनै दाउ गिदिर जालायनोसै लोगोफोर सानैल' नालाय थैयो आरोना जालाय बुथारलायबाय मासे दिनैहाय ओमफ्राय नैखैजा मिरामिस आलु दरनै काकलेट थाइनैसो फान्थाव थाइनैसो ओमफ्राय भिन्दि थाइनैसो ओमफ्राय थाइसुम थाइसे बेखौ लगायनानै मिरामिस संना जानोसै ओमफ्राय ओरैजाय दाउजो जोगोनारजो जानोसै गोथाव गोथावनो ओमफ्राय आं दा आं गायनाय थाइजौआ थाइबाय आरोना लोगोफोर खै मास जाखोमोनथाय बारा गोबाव जायाखै आरोना थाइजौ बिबार बारनाय समावहाय गायनानै फैदोंमोन बायनानै फिसानो ओमफ्राय जौआखैबा आरोना बेनो बे ओमफ्राय बेहायनो थाइजौ बिबार बारनाय समावनो लाबोदोंमोन लाबोनानै बेबादिनो ओमफ्राय थाइजौआ बारनानै थाइबाय आरोना ओमफ्राय थाइनानै दा मोनबायबो फाइनालि आं मोनजासिगोन आरोना बे थाइजौखौ लोगोफोर बिदिब्ला नायलांदो थाइजौखौ नै फाइनालि थाइजौ बिफाङा दं आरोना जौआखैबो गाहायथार आरो नै गायनायाव जेरैहाय ओरैहाय दं ओमफ्राय बिबारा बारबाय बारनानै थाइसेल' थालांदों आरोना बुरजायैनो थाइदोंमोन थाइजौ बिफाङालाय ओमफ्राय थाइनानै अन्थाइ खोरिनायावनो अखा अन्थाइ खोरिनायावनो बुस्रिलांजोबनानै थाइसेया जेने थेने थालांदों आरो ओमफ्राय दा मोनबाय बेखौनो जों जानो नागिरबाय जा गाहाय आरोना ओमफ्राय मोनबाय नै मोनबाय आरोना नोंथांमोनाबो नुदों बेवहाय मुस्रि होना होदो बोरमा दाउफोर जायै बायदि मुस्रि होना होबाय नालाय नै सिङावनो थाइसेया थाना मोनबाय जों दा खानानै जानोसै नै बोग्रियाबो देरसिनबाय आरोना दाख्लैनिफ्राय जि खोरिबायबो हायाव नै दा देरबाय देरबाय आरो बारबायबो दं फिथाइबो थायगासिनो दा बैग्रि बिलाथियाबो थायगासिनो दा बैग्रि बिलाथिया थायदों आरोना नै बिदि थखा थखि थायदों आरोना ओमफ्राय बहुद खोरिबायबो दैज्लांनि फिथाइ दैज्लाङावनो थायदों मोनजालायसिगोन जों खानोसै आरोना थाइजौखौ आं दा खानोसै आं लोगोफोर खानोसै आं मोनाखै बारा खाबाय थाइसेखौनो खानानै जाबाय नै थाइसेल' मोननायखौनो लेमनोसै आं र' थाइसेल' नालाय सोरखौबा जाहोनोसै आरोना नै लेमबाय आं फैनाय No. No này. Si siapa lagi? Siap nè.
Này. Ini ga ini. Này si apa? Mati berubah tanah gura. Hama nak gedan na. Oi bekai này này. Ai langnya. Di berubah. Phơi gò bị đặt thay này thắc thay này si ra nào chứ nè. Bị đặt thay thường. Bị đặt thay thường. Phơi gò bị đặt thay thường như thế này. Si thay si bên bà bữa thay si mới thay được. Ai, bị đặt thay đúng rồi gọ. Si ra nào chẳng. Klap si mình jawab jangan no. Si klap si. Phơi gò thay này thắc thay. Long nung kembali nung. Oke na bos. Nah si dah. Nah. Ini. Ada. Ada. Sebelum bet. Hơi quả bị thay thật xinh đấy. Burger thay này ni. Saya menti sadana burger ke pasta ni om berenau. Nah ini semua bangsa tayin kenar nada di lang jauh kan aja kiri berbuhut. Bagus sini zita lang bikang sasigan. Biar rozo sili. Madalia bar rozo nanti aku sih karena banyak. Tuh, mas. Enggak marah setengah ini dong. Sang simba sang. Hah? Lagi lang gawai. Lama ya. Ibu sang naik dah. Bang barak. Mana? Thang naik dekat jalan. Kantor deh. Mai bayam fu saya gitu ter. Seri nih. Macam dah bima besar. Lasan thang nengkar lebar na bang mana ya? Sengani nungau thang nengkar lebar per. Yeling gasnya kan tal thai jalan nane. Sakan nama. Thangnya gasnya lagi bang mat thangnya gasnya na. Ang pia igara lingnan labar bang kuai. Lingnan labar bang kiri. Pada sini thangnya say maman saya lagi per. Jelas siapa menansianem prai. Nah, ukaya hasin haran ini ya zazberna. Nah, yohai. Maba penan berasu naman thai. Ane kaila nih hai. Penan bemen rozu bendang. Mayo. Rozu bendang. Halu dua kini kerja. Si halu dua kerja. Dia zazberna apa? Mama, sabi pegar Sin habena lai. Nang abat orang kau sebenarnya kau serasa sebenarnya. Dan seberse kedengar nani. Sekar mudeng. Pilih belasing di mapsa. Hang badan sana. Maman saya. Mari kita kan Hang mana benar kalau benar. Ini pilih nani. Sehingga lagi hang sampai ini kacau. Sehingga miniman juga. Bisa miniman bisa juga. Ompray miniman ada na ompray wanci berde bang Maria. Senghani apa bamban kamiyo. Nanti beberapa isa kamiya keren miniman. Ompray ni legaman bebe kaba. Mai hiding man bebe. Kerja naik. Semua na. Oh, tahu apa no? Kan maru thangnya ada kan lana fैनानै जाबाय जाखावबाय नै ओमफ्राय इखौहाय जिरबाय आङो दा जाग्राफोरा जाथोंसै ससे लाना फैनानै जोंबो ससे जाबोबाय ओमफ्राय लानानै फैबाय जानोसै दा हाखा हुखा